Hey guys! खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबावनानै थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो भेलेन्टाइन्स डेनि गिफ्टखौहाय दासिमबो खेवाखै मानो होनना बुङोबा आंनि थाखाय बिराद स्पेशल बहुतनो स्पेशल बेखायनो आं हारसिं खेवनानै मानो आं हारसिं मजाखौ लानो आंनि इउटुब फेमिलिजोंबो आंनि मजाखौहाय आं शेयार खालामनो सानबाय स' नोंथांमोनाबो जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो दानिया मानोबा गोसोम नुग्रा जाखो मा जानो नागिरदोंलै नोंलाय बेखौ नङाबानो नोंथ' गाखोखाया Mas lanan ilang lang ako. Kasi ang bawang So दायो आङो अनबॉक्सिंग खालामनोसै फार्स्टआवहाय गिदिरखौनो फिसाखौ खालामदों फिसाखौनो खालामग्रोनोसै आङो So बेयावहाय मा दङ गेस खालामलाय मा दङ बेयावहाय दङ चकलेट दुदुखा आरो माबा चकलेटसो होबाव ओरैनो पेटलिखा आरो पेटलि इयो चकलेट जाहैबाय बेनि चकलेटफोराना बिराद टेस्टि जाखायो आरोना ओके वाव रेड चकलेटआ भेलेन्टाइन्स डे नालाय बेखायनो Thank you so much. खेवना नायनुला आसुगुर गोलाव लाबा बेनो दिगदार आयौ चकलेट बायसा नुवाखै जानो लुबैसिबाय ओमफ्राय बेलथायना जादो माखासे Wow, nene, एसे मोजां सोरबाफोर जुदि चकलेट लाभार दङबा फैबानो जाबाय आंथ' एसां चकलेट जानो हाया
मोनसे जानाय नायनोसै ना अननानै होनायखौलाय आरो Love save me Mar good but tasty Another here na Delhiयावनो होनोमोन बेखौ खिन्थु आङो नोंथांमोनजों आरामै आनबक्सिं खालामनानै देखायगोन होननानैनो आङो दिल्लीयाव खालामाखै आरो ना माने एसे बेरायबाय माबाया टाइम मोनासै so thank you दोनफिनसां so दायो जाहैबाय मेना नैबेयो नैबेयावसो दङ आरो ना नैबेयावहाय नायनोसै दा मा दङ I love green. Yes. I do. माने आङो गुस्टिनि स्टोरावहाय थांखादों आरो ना थांबाबो माने जास्ट आं बेगफोरखौ नायबाय ओमफ्राय बेसो सेलेक्ट खालामबाय आरो ना स' आं बेखायनो जेबो आइडिया गैया जे माबायदि बेगखौ होखो बाट आं बेखौ मिथियो जे बेग दङ बेयावहाय बाट माबायदि मबे मोनसेया आं बेखौ मिथिया आरो ना बे टाइमावहालागै आं एसे ओंखारबायमोन ओंखारनानै जेब्लानोखि बेयो पेकेज माने गासिबो बिलिं सिलिं जाजोब्बाय बिनि उनावसो आं फैबाय आरो बेखायनो आंहा जेबो आइडिया गैया बेयावहाय माबायदि टाइपनि बेगा दङ बबेथिं खुलिगोनब्रा जोंफोरा जाहैबाय दुखिया मानसि एख' मिथिया दिनैसो मोनफेरदों गुस्टिनि होनदो अके बख'नाय लोगो लोगोनो बिलिं बे माबाखौ मोनबाय आरो ना आयौ पेकेजिंआ बिराद मोजां बिराद हेभिखानो वाव आं बे पेकेजिं बे माबाखौ गारालै आङो इमान अनथावथाव आयौ बे बिल आरो ना आं बिलखौ बुंला आङो स्क्रिनावहाय होनानै होगोन बास वाव नै बेनि सिङावनो दङ बेखौ आं मोजाङै दोनथ'नोसै मानो होनना बुंबा बिराद मोजां मोनदों आं नैबे बक्सखौहाय स' नायनोसै दायो आंनि मोनसेखौ पसन्द जाखादोंमोन आरो ना माने बहुतता नायदोंमोन आरो ना मोनब्रै मोनबा सयतासो ओमफ्राय मोजाङानो बेबो नै गाइस बेनो आरो ना मा दङ ना बे बेग सिङावहाय माने बेग सिङावनो सरि मा दङथाय बे बेगावहाय इमान जेनेबा मानो इमान दामथाय मिथिया आरो ना बाट मा होनो आङो मोनसे बेगावहाय इमानखिनि माने इनभेस्ट खालामनो आंहा गोसो गैया आरो ना मानो होनोबा माने गावबागाव चइस थायो देसुन बाट आं माने मोनसे बुस्थुखौनो बारे बारे लाबाय थानो मोजां मोना नालाय बेखायनो आङो खमनिखौनो मोजां मोनो आरो ना माने दिनै बेलेग गाबोन बेलेग बेफोरबायदि लानो खिन्थु मोनसे बेगावनो इमान एक्सपेन्सिभखौ माने आं बारा मोजां मोना अब्लाबाबो मोनसे मोननै लानाया जेबो नङा बाट फैसा जुदि आंनियावहा आरो ना आंनियावहा बहुत फैसा दङ होमबाबाबो आङो माने इमान दामनि बेगफोर दङ आयौ माने थांबाथाय खर'आनो गिदिंलायो आरो ना स्ट'रावहाय ओमफ्राय आङो इमान दामनिबाबो मोनफा मोननै बायगौमोन बाट मानसिनि गोसोआ माला मा सोलाय पात्ता मोना ना बेखायनो किजानि आंहा बेखिनि फैसा थानायबा आङो बेखौनो बायगौमोन खोमा मिथिला बाट दायोथ' गैया नालाय ओंखायनो हेपि आं बेयावनो मा होनो
नोंथांमोना माबोरैहाय मोनखो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरलाय आंथ' मोजां मोनदों आरो मोनसे स्लिं बेग दंमोन आरोना बेखौहाय लायासै बेयो बेखौनो लाबायदां ओंखायनो हेपि अननानै होदों नालाय सिङावहाय नायनोसै आङो खेवनानै अबेथिं खेवग्रा माबायसा खेवग्रायाबो गाज्रि जाखादों बिदिना नैबेयावहाय दानना होनांगौ आरोना बेल्ट मोनथों ओमफ्राय बेयाव बेनि बेग सिङावहाय जास्ट बेल' दंमोन ओमफ्राय माखासे प्राइस टेग नै मा होनगोन बेखौ मिथिया आं स्टिकार प्राइसनि मोनथाम जेबो गैया ओमफ्राय नै ओमफ्राय सेन थानाय मोनसे दङ बेयावहा माबा मोनसे दं माथो मा दङथाय जि गोलाव मायबा मायबि लिरनाय दङ बेफोरखौथ' फरायनो टाइम गैया आइ थिंक मोनथामबो सेम खा नै बेबायदिनो आरोना और क्या है भाई और कुछ भी नहीं है सी जेबो गैला होमबा बेखिनियावहाय सेन गैया आरोना बे सिङावल'सो मारिनोसै मारि नुदों गाइस आं मोनसे खोथा बुंनो मा होनो भेलेन्टाइन्स डे बानो जे गिफ्ट होलायलायनांगौ माबानांगौ बे कम्पालसरि नङा गोसोनि अननाय बा मानसिजों गावनि पार्टनारजों मिलायलायनाय बेसो बांसिन इम्परटेन्ट आरोना बाट जुदि गिफ्ट होलायलायो जेनेबा आंबो आंनि पार्टनारनो होबाय आरो आंनि पार्टनाराबो आंनो होबाय जेनेबा बेबायदिबा मोनसे स्पेसियेल फिल जायो अननाया एसे मा होनो जेनेबा मबाइलावहाय चार्ज होबा एसे मबाइला थांखांनाय बायसा जायो थिग बेबायदिनो माने एसे गिफ्ट होबाथाय माने एसे इन्टारेस्टिं जायो लाइफआ एसे मेम'रिसफोर थायो न सिगांनि होनाय मानाय माने गोसोआ मोजां नाङो ओमफ्राय आं एबारैहाय लावदुमनो जेबो होआसै आरोना मानो होनबा फैसा गैया दंमोन माने आङो बाहायबाय नालाय माबा माबि खामजाबाय आरो हेयार एक्सटेनसनफोरबो खामजाबाय बेखायनो ओमफ्राय आंनाव फैसा गैलामोन नालाय ओमफ्राय आं होनबाय आरो बेखौ आं जेबो गिफ्ट होनो हानाय नङा बेखायनो नोंबो होनाङा मानो होनोबा मोजां नाङा न जेनेबा माने सोरबा गिफ्ट होदोबा बेनोबो रिटार्न होफिननो मोनबासो माने मोजांसिन नाङो नालाय ओमफ्राय आं होनबाय नों गिफ्ट होलायनांला दे जों आंनि बार्थडेबो फैगासिनो बार्थडेयावनो आंबो माने आंनि बार्थडेबाबो आं नोंनो गिफ्ट होगोन आरो नोंबो होबानो जाबाय आं बिदि होनबाय आरोना एबार खेबसेखौ नांला होननानै ओमफ्राय बेबो होनबाय दे जागोन होआ जेबो प्लेनिंबो गैखाया आंहा बिराद बेस्थ'खा होननानै माने लावदुमा दिल्लीयावहाय गावनि खामानिनि थाखायसो थांखादों नालाय ओमफ्राय आंहाथ' आरो मा आंहा नैखौनो खालामनो थांदोंमोन आरोना जोहोलिनो ओमफ्राय बेथ' बिराद खामानियाव बेस्थ'मोन नालाय ओमफ्राय खामानियावहाय थांबाय माबाय होमबाबो आं लेंथाबनाबाबो आं थांबाय आरो माने हारसिं थांनो मोजां नाङा नालाय ओमफ्राय आब'मोनबो दंमोन बड'लेण्ड भवनावहाय ओमफ्राय होमबाबो जेनेबा मिथिखाबाय दा मा मिथिया आं मा होननो नागिरदों ओमफ्राय मोजां नांबाय गोसोआ थेंक इउ लावदु बाट आंनि गिफ्टआ पेन्डिं नोंथांमोनाबो नुगोन उनावहाय बाट दायो आंहा पेमेन्टबो गैथ'वा नालाय ओंखायनो फैसाबो गैया मा होनो
साख्रि मावा नालाय ओंखायनो आरोना so thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you bye bye